बिल्डियानो रायजोफोर बेरायनो फैयोना बेवहाय बारा लाखिनानै सासो लोंलांगारगोन आं लामायाव बेरायो नामा सिख्लाफ्रा दै सेर-सेराव होमबालाय आं खेबग्लिनानै लांदोंसै Tipor bilote Joko turute Jakoi marute Mati silimu Itu koyote Lain marigra zaiga Tipor bilote Tipor bilote Jako turut Joko ama lelewar nama belau Ha ada Dennis Mabayat Joku na bilau na bilau ko na bra Joku turute Jakoi marute Mati silimo Tok boyote Jaha थांगासिनो हटेलावहाय हटेलनि मुङानो जाहैबाय जोसा जायखौ जोङो बिबेक एक्टर मोननि होननानै मिथियो अरुप मोननि होननानै मिथियो बे जाहैबाय जोंना जु रड होननाय जायगायाव दा जों जु रड होननाय जायगायाव थांगासिनो जु रड थिनालि बेनो जु रड मोनखाबाय ओमफ्राय दा थिनालियाव थांगोन आरोना जु रड थिनालियाव थांबाय दख' थांगासिनो जोसा मोदोमदों लायनायनि उदखारि सिनेमायाव दंमोन ना गोदो जोसा मोदोमदों जोसा मोदोमदों मोनामहांबायथ' ना इनिफ्रायनो जोसानो आं खिथाहरखाबाय बिबेक एक्टरनोबो ओमफ्राय अरुपनोबो नोंथांमोननि क्रास बिबेकआबो दा फैसिगोन नोंथांमोननो देखायगोन आङो स' जों मोनफैबाय बृन्दाबन गार्डेन खाथियाव बिसिनिया जोसा हटेला नैबे बिल्डिंआवनो बेवहायनो लिरनाय दं जोसा आइदो जोसा माबाया हटेला दं गाखोलां नायदो नायनासो नायनोसै आयौ जि मोजां माथो फट' लानो गावसोरनो फैयाखैबा थाबखौनो मोजां डेक'रेसना साढ़े 12 के बाद आदमी होता है हाँ ठीक है वो बनाने में टाइम लगता है ना हाँ नहीं वैसे यहाँ पर आदमी होता है कस्टमर होता है हाँ सान्द्रि संग्राय दंजोबो नै मोजां खालामदों माबाखौलाय डेक'रेसनखौलाय बिराद मोजां आयौ नै माबा माबि दंलायबावोसो माथो जेखाइ खबाइ गासिबो औवानि माबायावहाय बानायनानै दोनजोबनाय औवानि माबाजों साजायजोबनाय स्लिप बुलुत गुरग्रा ना माबा गुरग्रा खबायाबो खांख्राइ मासेनो हब्फा होनलायगोन दावहा नांग्राफ्रा Sehingga nang masalah pedang, nang pedang pedang. Tanda. Tanda ini kira normal ini tanda ini kira. Nah tanda bedang nang. Ayo habab. Terus kira-kira apa ramai ke poret color lain. Dan hit nang macam. Better mood. Food is good mood. Meals and memories are made, yeah. Enjoy your meal that ना हो पाएगा का मगर आराम से. Food is always a food idea.
Belly rules the mind. Belly dance, belly, belly. Oh, nih जोंना बिबेकफ्रा फैबाय नोंसिना क्लासफ्रा मोजां नुवाखै दुलदुब दालदाबथार गथ'आनो फैदो नै फैबाय जोंना दे मा जायो नोंसोर जों जाजोबसै गासिबो नोंखौबो जालांसै नै रागा जोंना बोखाबाय आं खादाखौ थाब फैयाखै बियो फैसा फैनांगोन आं लांसैसो मैगं सुनो आंहा स' फैदो जानोबा नै बेखौ जाफै बेखौ जाफै दाउ फालोआ मानोबा बिदो हालि बिरलांदो बबे रायजोआवहा औ दङ मोनसे गोबाव जागोन नामा नैबे माबाया जागोन जायो जागोन नोंबो जायो दा नारजि अमा मोननै बानायदो नोंबो जायो आजा मोननैयानो जागोन दा रानजागोन ना औ जायो मोननैयानो रानजागोन ओमफ्राय जों मोनसेखौ बै सानैजों जानोसै मोनसेखौ जों सानैजों जानोसै ओमफ्राय आगौ होनसै खाथियाव थाजानाय नङाहाय संख्रि संख्रि सिरिजोबनो नागिरो आंखौ दाख्लै माइरं जावदों ना जों लखबनो नागिरो बिसोर सानद्रि संख्रि आंनि लोगोसो जाजोब्बाय खादाफ्रा लोगो जाजोब्बाय सान्द्रि गैखाया सान्द्रिखौ बोखानानै लांसै नामा रायजोफोर ल' खालामनो ओमफ्राय नैबेखौ लांसै बेखौ मा मैगं सुनो लांसै आंहा गथ' थाबाय जानांगौ ओरैजाय खादा लानानै सारे गामा पाधानि सा सारे गामा पाधानि सा गान खननोबा आलाबो होग्रोनांगौ ओरैजाय सारे गामा पाधानि सा सानि दा पा मा गा रे सा सारे सा ओ माय गॉड रे सा रे गा मा पा मा ता पा गा सा नि सा सा रे गा मा सा रे गा रे सा रे गा मा गा रे सा wah uri apa citawa nggak ada semua macam cak ya susah Sabar malah. Oh my god, supaya nama dong bewahai. Saki jingkisa paza, alu paza, online kri, sobai kri, daling kri. Ada, pedor kolang berpakai sah, laba gong. Oi, pork dry fry. Ayo salah. Waiter aja nana waiter. Tuh naik terus waiter mau. Nongalai लोगोफोर मालाय गावसिनिसो खाबियो ओंखायनो जों फैनायखाय स्पेशली हेल्प होफैदों जोंथ' होनबायना जों नों फुनायखौसो जागोन होननानै बुरुआ नारजि अमाया नै सफैबाय जोंना अ माय गड बेवहाय टेस्टि जानोसै ना जानोसै आलु भाजायाबो एकदम फिसा फिसा आलु गोरलैया बिदि बरिया मोनखाय जानो न'आव जानाय बायदि मोनखायो न'आव जानाय बायदि एबार आं अनला ओंख्रि साखिनायसै मोनगैया जानाया बरिया माथो
नारजिजों जायाल'सो नङा अनलाजों जाहोबा हामगौ सबाइखौ साखिनायगोन दे सबाइखौ बरिया टेस्टि अनलाजों जायाल'सो सबाइजों जाबा हामगौमोन जाखांबाय नैथिखौ जाबाय आं एसेल' जाखाया आङो नारजिखौसो जाग्रोदों नारजिजोंसो जायो मानो होनबा नारजिया आंनि फेभरेट आलु भाजा गोथावथार बरिया टेस्टि Oh my god I love Oma I love जोसा जों जाखांबाय जाखांनानै दा थांनोसै जोङो ओंखारबाय बिदिब्ला नोंथांमोनहाबो उनावहाय फैदो गुवाहाटि फैबा जोसायाव डाइरेक्ट फैदो जु र'डआवनो थिनालियाव जोसानो बोरै जाखो उल्था फाल्था जाबाय आं सेलफिजों लादोंमोन नालाय ओंखायनो दावदै सिङाव फट'खाय नै मादैमोननि भिडिअ मोजां बाय बाय दिनैनि ब्लगआ एसेयावनो जानायनि हाबाफारिजों जोब्बाय गोजोन्थों